खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउज 24 निफ्राय नोंथांमोननाव अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनै 5 डिसेम्बर बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि टेगर बान्था मोनगिरि रुंसारि गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि दिनै थैनाय सान। बिथांनि दिनै सेथि थैनाय सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै बर' थुनलाइ आफादा खन्थाइ सान फालिदों आरो बर' थुनलाइ आफादा गाहाय मावख'आव बे सानजों लोब्बा लाखिनानै खन्थाइगिरि जथुमखौ खुंफुंनाय जायो। दिनैनि खन्थाइ साननि हाबाफारियाव दाब दाब जायगानि बर' खन्थाइगिरिफोरा एबा थुनलाइगिरिफ्रा नुजाथिफैनानै गावबा गावनि खन्थाइफोरखौ आवरायफैयो। बर' थुनलाइ आफादा बानजायनाय खन्थाइ सानाव गागि लिरगिरिजों लानानै लाइमोन लिरगिरिफ्राबो नुजाथिफैनानै गावबा गावनि सोरजिनाय दोंफा दोंफा खन्थाइफोरखौ आवरायफैयो। दिनैनि बे हाबाफारियाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि आफादगिरि अमृत खेरखातारि, लेङाइ आफादगिरि मितु बर' बिथांमोनाबो बाहागो लानानै गावबा गावनि खन्थाइखौ आवरायो। बे हाबाफारियावनो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मन्जु बसुमतारियाबो खन्थाइ आवरायो। खन्थाइनि सानाव गोरबोआ मथरगोन बिसम्बिफोरा माखर उसिबोनानै निहि गिसि लामायाव थांलाय फैलाय खालामगोन आरो मोन्दांथिफोरा सोदोबनि जांगोन गाननानै दान्दिसे स्रां सान्दुं सायगोन। दिनै खन्थाइनि सान जेबोला खन्थाइनि रावजों रायलायनो फै। दिनै गोसोआव अख्रां गंसे नांगौनि बाथ्राया खुसेंग्रा रिंदों। गागि थुनलाइगिरि आरो गेदेमा थुनलाइगिरि सुरत नार्जारि बिथाङाबो बे हाबाफारियाव नुजाथिफैयो। बे हाबाफारियावनो मख'नो गोनांदि आइजो खन्थाइगिरि रश्मि चौधुरियाबो गावनि खन्थाइखौ आवरायो। खन्थाइ साननि हाबाफारियाव गागि खन्थाइगिरि एबा बर' थुनलाइयाव गिबि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारियाबो नुजाथिफैयो। बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गोबां गागि आरो बिबानगिरि बिथांमोनाबो नुजाथिफैनानै मेहेर गोनाङै बे हाबाफारिखौ जाफुंसार होयो। मख'नो गोनांदि दिनैनि बर' थुनलाइ आफादा बानजायनाय खन्थाइ सानाव सा 200नि बांसिन खन्थाइगिरि लिरगिरिफ्रा जथुमदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै।